बिहुखौ बर'फ्रा बागुरुम्बा मोसानानै बे रेकर्डखौ सिमफायनो नागिरदों होननानै। खुलुमबाय आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिया खौसेथि बर' सुबुं आफादनि मनरन्जन बसुमतारिया सेमेन्साब्रि सानजारि नोगोरनि बैसागु बिदाय फोरबोनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा फोरमायोदि जोंनि बर'नि बागुरुम्बाखौ 20,000 मोसाहोगोन होननानै बिथाङा बुंबावोदि वर्ल्ड रेकर्ड खालामनांगौबा 100 कौटि रां खरसा खालामनांगौबा जों 10 कौटि मोनबानो जोंनि बागुरुम्बाखौ मोसाहोनानै बिश्व वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिथाङा बुंथिदों। बिथाङा आरो ओरैबायदि फोरमायबावोदि जोंनि राव हारिमुखौ थांनानै थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालियाबो थांनानै थानांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टखौनो बर'नि जाजानो लुगैयो होननानै बिथाङा बुंथिदों। फै जों बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा मा बुंदों आबुङै मिथिना लादिनि। बिश्व रेकर्ड गिनिस वर्ल्ड रेकर्डआव गिनिस वर्ल्ड रेकर्ड बुकआव जिथु जायगा होदों जोंबो बेयाव गोजोननाय मोन्दों, जों दुखु फोरमायाखै। खिन्थु बिनि उनावनो बागुरुम्बाखौ 20,000 मोसागोन होननाय लोगो लोगो माखासे मेडियाया मा बुंदों, हर'हजायाव जिथु 11,000 गासै 11,000 दामगिरि आरो मोसागिरिफ्रा मोसानानै जिथु बिश्व रेकर्ड खालामबाय बिहुखौ बर'फ्रा बागुरुम्बा मोसानानै बे रेकर्डखौ सिमफायनो नागिरदों होननानै। बेनिखायनो आं दाख्लै बुंदों मोनसे मेलाव, गेवलां मेलाव आं बुंदों बिहुआ मोनसे आलादा, बागुरुम्बाया मोनसे आलादा। बिहुआ बिहुबाबो रेकर्ड आलादा, बागुरुम्बाया मोनसे आलादा। बिहुआ बिहुबाबो रेकर्ड जादों 11,000। खिन्थु जोंनाथ' ओरैनो सरासनस्रा मोसानायानो 200, 300, 400 ओरैनो मोसाखायो माथो। बेखौ रेकर्ड सिमफायनांगौथ' जोंनाथ' 20,000 मोसानांगोन ना। गतिके जों बागुरुम्बाखौ गासैबो आफादफोर बा दैदेनगिरिफोर लोगो नांनानै जों बेखौ 20,000 मोसानायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो लुगैयो। बिहुखौ बिश्व वर्ल्ड रेकर्ड खालामनायाव जुदि 100 कौटि रां जुदि खरसा खालामनांगौबा जोंनो 10 कौटि मोनब्लानो जोङो बागुरुम्बाखौ 20,000 मोसानानै जोंहा वर्ल्ड रेकर्ड खालामनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। जिहेतु दा गुदि फरायसालिनिफ्राय बर' बिजोङानो जा, असमिया बिजोङानो जा, इंराजि रावजों फरायनो गोनां जादों सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ। बिनि सायाव बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मा फोरमायो? आं जिहेतु बर' हिसाबै बर'नि जिथु मिडियाम मोनफ्रोमबो साबजेक्टखौ आं बर' बिजोंजों जाजानायखौ आं लुबैगोन। आरो जिहेतु बर' बिजोङा जोंनि राव हारिमुखौ हमथानाय मोनसे रावा जाहैबाय हारिमुजों सोमोन्दो थानाय। जों बेनिखायनो बुंबाय थादों जोंनि राव हारिमुवा जुदि थांना थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालिफोरा थांना थानांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआ, मोनफ्रोमबो आयदाया बर' बिजोंनि जाजोबनांगोन। आं बेखौ लुबैगोन। आरो जोंनि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बेखौ आफस बिहिन भाबै नांबाय थादों। बिनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो बेखौ हेफाजाब होगोन आरो सरकारखौ जेरैबायदि नारसिननांगौ जोंबो नारसिनगोन आरो जेरैबायदि सोमावसारनांगौ जों बे सोमावसारनायाव जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बाहागो लागोन।